তিনি তাংসা দিবনি দামচিনি তামাজাও সাবরুম ডিভিশন বাই খবজা খানি ফিসা কমিউনিটি হল ত্রিপুরা মথানি TWF বাই লুয়ারিজা কাইসা পান্ডা ওয়ান ডে সেমিনার খাইজাকা অ সেমিনার থামি মানজাকিখা এমডিসি দেবজিৎ ত্রিপুরা মথা 39 মনু কেন্দ্রনি প্রেসিডেন্ট মহেন্দ্র মানজাকা এক্স ক্যান্ডিডেট জন ইনজয় ত্রিপুরা মানজাকা TWF ni ingui central committee ni adongjuk ati jamatia manjaka al malamin deborma no khoboi kubuni adongro tini panda kongnal thini NDC debojit tripura tei TWF central committee ni adongjuk ati jamatia tei al malamin deborma no khoboi ex candidate dhananjoy tripura shaka chini bubagra chini tripura sani bagai kubui bokhabai samkhai tongo bini bagai ok kubui samung tang tharibo जों टिप्रा सारो जतनो खानबाक्सा के हिमलाया नांगो नि शाखा साब्रम सिमी प्रेमानंद त्रिपुरानि कक्थुम सिरांथि भागैनो तिनि अल TWF नि जे 39 मनुनि आन्दार तंनाय बरमनो रोङै जों कायसा ट्रेनिं हिसाबै जों मा खालायखा कारण जिनि बुरै रावुंखा बेलाय बखा नरम एवं सामुं तांनानि थाखाय बेलाय बखा कास्रा अबनि बागै आं वानसुगो जे बुरै राव जे जागो आंदोलन खालाय बुरै राव जे जागो सामुंता और सामुं सब समय सक्सेस होगो होननानै आं बिश्वास खालायो अबनि बागै चिनि बुबाग्रा जे तंनाय बबो साबो जे बुरै रावखौ चिनि बागै लामा थायरनाय एबा जोङो फानरनायनि अबनि बागैनो TWF खाजान अबनि बागै तिनि गोबां चिनि बिसिङाव कुइसन खालामनानै दङ जे आबो चिनि जे कैंडिडेट तंनाय राजकुमारी जों बनो बीजेपी मार्खो जे बुट रुथाय मानि जों बाहायके रनायनि गोबां बर'नि कुइसन थायो अबनो जों क्लियरिफिकेशन मारनाय चिनि ब्रैराव प्रत्येकता लोगो थाङै चिनि जे ब्रैरावनि टीम तंनाय जों मा बुजाय रनाय जे चिनि महारानी जे तंनाय बंग चिनि बर' अबनि बागै चिनि बर' जे बसामानि बबु सिम्बल बसा जों अबनो नायलाखै किन्तु जे चिनि बर' अ बर'नो जों पास मा खालायनाय जों अबनो मा नायनाय अबनि बागै ताबो विभिन्न जायगा थाङै CPM राव बा कांग्रेस राव जे तंनाय गोबां मानसिफोरा अपप्रचार खालायदों जे तातो चिनि त्रिपुरा मथा एलायन्स जों थांका नरक गोमाय थांका नरक माहायिंका नि गोबां मानसिफोरा दङ जों ब्रनो एकटा कुइसन मा खालायनाय एवं जों मा एन्सार खालायनाय ब्रनो जे जों ताङै एलायन्स जों गांखाय যখন চিনি বুবাগ্রা আগে বসাবো যে পার্টি বা যে গভর্নমেন্ট जोंनो इनश्योर खालायनाय जे चिनि त्रिपुरानि हामग्रायनि बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन दनाय जों ब्राबाय खालामनायनि आगेबो बासनो सामानि जों नुगो आबनि बागै जेफ्रु चिनि बुबाग्रा चिनि इंडिया गभर्नमेंट जोंना मुंसारियावै जे तनि नायमानि किन्तु ताबो जोंना एग्रीमेंट साकार थायका एक हिस्टोरिकल एग्रीमेंट अपनी बागै चिनि बुबाग्रा बरबायदिनि एग्रीमेंट चुक्तिनि बिसिनतै तिनि बरबाय जों थानसांगो बरबाय जों एलायन्सबो जोंहा करन मा बुजिरनाय एबा अ जे थानसांमानि जों बरबाय मिक्स होय थानाय बागैया चिनि जे आइडेन्टिटी दंनाय चिनि जे कालचार दंनाय चिनि जे सोसाइटी दंनाय चिनि जे त्रिपुरा मथा पार्टी दंनाय अ पार्टीना गोमारनायनि बागैया किन्तु जों बरबाय थानसांमानि मिलिंका एकमात्र चिनि दाबि माननायनि बागै एकमात्र चिनि जे मानथाय जे अधिकार जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बागै जों तिनि बरबाय थानसांगो तिनि आं बीजेपीनि बिरुद्धे सामानिखौ गया बीजेपी को जोङो एत बছর ধরে मुंसार जायगा हायफोनो जों ताबो जे बीजेपी राव रनानि गसिमानि बागैसो जों तिनि बीजेपी बा एलायन्सबो जों आरो मिक्स आप जाखायदि उइदिन दा 6 माननि बिसिङाव जे कमिटि खाजानाय जे चिनि मानथाय अधिकार माननानै हिनिसे जों तिनि बीजेपी बाय एलायन्स मुइथानो एबा चिनि बुबाग्राबो सावो 60% कन्ट्रिब्यूट खाते 40% दंको अबनि बागै चिनि राजकुमारी राव जों जितिरावै पार्लियामेन्ट थाङै चिनि बागै कम सानानि बागै जों मा रहनाय तिनि बुबाग्रा सावो बु पार्टीनि सिम्बल बाय बतिनि बसाखा अफिमेन्टको तिनि नरकुकना एरागे बुचिन बुबाग्रा कम सामानि जे
और जे त्रिपुरा हास्पे तंनाय एडिसी एलाका तयै जदि चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड बुमुं सायावै मोदी लैंड बीजेपी लैंड देखिनि रयतुम चुनोबा देखा बिसिया चिनजे माथाय अबना लाथाय नि चिन बुगाग्रा साव जोंनो बीजेपी लैंड रखा कनिको जदि रखानके और रूल्स ऑफ खाइनाय चिनि दफानि बा खाइनाय बुमुं बै कोनो दिन जों अब नि खामानिया बुमुं बै बुसौया जे रूल खाइनाय जो अधिकार माननाय अबसे मेन को अपनी बाबै जों दिनै सावो चिनि जे एग्रीमेंट लैंड राइट जे एग्रीमेंट चिनि प्रत्येकटा त्रिपुरासानि एरियायाव ताबो मैक्सिमाम 80% एबा बरंनि जागा जमिनि बुमुंखै 80% एबा त्रिपुरासानि पाट्टाखै अबनि बागैनो चिनि बुगाग्रा नायो प्रत्येकटा बरंनि बागै जे नुथाय बिदा दंनाय जे फरेस्ट लैंड जे बास खायनाय जे जागायाव जों खाय दंनाय अल लैंड नो जों सुरक्षा खायनायनि बागै चिनि दफानि बागै चिनि बुगाग्रा लैंड राइट मागनाय दिनि कक सामाबाय लैंड राइट जानाय जों फर्म फिलअप खायनाय जों फर्म फिलअप खायै प्रत्येक इलेक्शन नि परे रिजल्ट नि परे जों जमा खायनाय तामनि उनके चिनि जे त्रिपुरासानि मानथाय जे लैंड अधिकार अबनि परे जों कक सायनायनि जों लैंड राइट नि अफ फर्म नावै जों जमा मागनाय सेकेंडली जों दिनै इकोनॉमिक राइट जे रदायनि जे साबानि ताबो चिनि त्रिपुरासा एरियायाव प्रत्येक एलाकायाव जों नुयो कारेन्ट खै लामा खै स्कुल खामिया अबनि बागै इकोनॉमिक डेवलपमेंट खायनायनि बागै चिनि बुगाग्रा जे सानै दै फेमानि अबकम कगिया किन्तु अब चिनि बागै बेलायखा हिस्टोरिकल कायसा एग्रीमेंट एवं ओ एग्रीमेंट दिनै अमित शाह हाय बरा दिनै इंडियानि हाकतनि कायसा स्वराष्ट्र मंत्री जदि प्रेस मीट खालायै जोंनो जे बाबै थाका जे 2 कदम आगे खालायै त्रिपुरा सारावनो आगाय खायनायनि बागै एवं ब्रह्मनि जे राइट खामानि मानथाय खायनायनि बागै दिनै अमित शाह निजे प्रेस मीट खालाय थाका अबनि बागै जों बिश्वास फुलफिल खालायनायाव जों मतामति जों ब्रह्म बिश्वास खालायनो चिनि सामनो जों मा खालायनाय आं अबस्थाया जे नरा 100% बिश्वास खालायै नरा मा खालायनो अबैया जों चिनि जे मानथाय अधिकारनि बागै जों लड़ाई खालायनांगौ और अधिकार को माननायनि बागै जों बिश्वास मा खालायनाय बुगाग्रानो एवं चिनि बुगाग्रा ओ जे दाबि तोय फेमानि और दाबिनो सक्सेस खालायनायनि चिनि बिश्वास एवं अब उइदिन 6 मानि बिसिङाव अब कमिटि खाजानाय और कमिटि बिसिङैनो रजानायनि चिनि बुगाग्रा सामानि अब जों अबश्य बांनाय जों आशा खालायो जों बिश्वास खालायो एवं जों स्वराष्ट्र मंत्रिनो जों बिश्वास खालायो जे बबो त्रिपुरा सारावनो इंडिजिनियास जारा पिपल दंनाय बरंनि बागै सामुं दांनाय एवं अ सामुं खालायनायनि आं बिश्वास एवं आं साना मुसुमो दाबो जे सिनबाय जों बजाया जे आमरो सिनबाय बजाया नि गोबां जे कुइसन खालायनायावनो जों अ एन्सार मारनाय बरफ के चिनि तिरियो चिनो विभिन्न धरने उमारो चिनि मानथाय अधिकार मानथायसे त्रिपुरा थांनायखाय जों अ थांनायनि बागै एवं चिनि अधिकारनि बागै जों बुथनाय महाराजा सामानि पदफुल जों आरो मा बुथनाय अबनि बागै चिन जे एलायन्स हमनानि अबनि इमामखा अबनि बागैखा एकमात्र चिन बुगाखा जे ओ एग्रीमेंट माननानै बिसिंथै त्रिपुरा हामसिनाय एवं त्रिपुरा डेभलपमेंट उमनाय नि जे सामानि बिसिंथिनो जों एग्रीमेंट खालायजागौ अबनि बागै जों कनफ्यूज तांनि जे जोंनो जे बुगाग्रा आज पर्यन्त आगेनि सिनि साइ फैनानै विभिन्न भावे जे साइ फैनानै ताव पर्यन्त चिन बुगाग्रानि ता पर्यन्त एक चुल लरियाखौ अबनि बागै जों बुगाग्रानि बिश्वास खालायनाय आगे बताओ चिन बुगाग्रा जे एडीसी निर्वाचन परे पास होने परे जों ग्रेटर त्रिपुरा रेजुलेशन पास करे क्या तब गवर्नमेंट एवं जों नायो जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन कमानि और कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि बिसिंथिनो चिन त्रिपुरा सारावनो थांजानाय एवं इलेक्शन नि आगे बताओ जे पार्टी बा जे
गभर्नमेंट जोंनो एनश्योर खालामनाय जे जोंनो त्रिपुरासानो जोंनि जे दाबि मानथाय दाबि अधिकार अबरनाय जों बरबाय थानाय एबं जों बरबाय एराय जोंनाय होननानै दिनै राइट एन्ड जों मानथा रिटेन जों माननानै बिसिंतै अबरे बागै जोंनि बुबाग्रा दिनै अकाउन्ट सावो रिटेन माननानै फरे जोंनि त्रिपुरासानि 60% कमप्लीट होखा 40% इलेक्शन निफरे रेजानि फरे जों माननाय निसि बिसास जोंनि आशा आसाना सावे जोंनि ब्रै बदल नरक प्रत्येकटा एलाका थाङै जोंनि ब्रै बदल जों मा बुजायनाय प्रत्येकटा एलाका थाङै जों मा सानाय जे बुबाग्रा जों बिसास खालायफायखा जों तेबो बिसास खालायनाय एवं जोंनि जे दाबि दाबिया एकमात्र जोंनि बुबाग्रा रफायबानाय अबरे बागै जों बुबाग्रा बिसास खालायो जोंनि बुबाग्रानि खोनावे जों थाख्लाय बुबाग्रा जे जायगायाव भोट होदों माने पदफोर जों भोट होलावे जोंनि महारानी जों पास खालामनाय कृति सिंह देबबर्मा जों पास खालायो जों बिपुल भोटे पास खालायो प्रत्येकटा एलाकायाव त्रिपुरासानि प्रत्येकटा एलाकायाव हाईएस्ट मार्जिन जों रखनाय एवं जों भोटनाय थानसानि पावर थानसा दंखांखाय त्रिपुरासा थानसा दंखांखाय एवं अल थानसानि बिसिंखै जों सल्युशन दंनानै एवं थानसानि बिसिंखै जि दफाबो मोजां जानायनि जोंना सावै जतना हामबाय बुबाग्रा आयलखौ त्रिपुरासा दफा आयलखौ TWS YTS त्रिपुरा दफा आयलखौ जिनि महारानी कृति सिंह देबबर्मा लंगली पासुमै जतरी खावा आसायफोरनि जतरा खुलुमगा हामबाय बोले একটা ক্লিয়ারিফিকেশন টাইম করা বিশ্বাস করে যে তাবো গ্রাসরুট লেভেलनि जे टप लेभेल পর্যন্ত आं साना नसुं मानेवा सिनि साउथ डिस्ट्रिक्टनि पलिटिकल सिनारियोआ सिनि नर्थ वेस्टनि पलिटिकल सिनारियो टोटली आलादा कारण सिनि साउथ जों मिक्सचर माने आंचलिक पार्टीनि प्रभाव कम बिनि बागैनो नेशनल पार्टीना सब समयनो तल चापेरै रिजनल पार्टीना जों साखा पिसानिया बिनि बागैनो सेन्ट्रलनि अबजार्भार नाम कइनाय वेस्टनि पलिटिकल सिनारियोआ जों साउथनो कम्पेयार खालामनाय सामोख्लाय नालाय सेरकम आंचलिक पार्टीनि जों जे स्टेट अननाय दंमानि सेरकम होनांला जों एक्सट्रा भाबे जोंनि परिस्थिति नायै सेरकम पलिसि एप्लाइ खालामनाय सिगांनि पलिसि बा जोंनि इयुननि साउथनि पलिसि जुदि सेम पलिसि एप्लाइ खालामनायजों जोंनि आंचलिक पार्टीना स्टेट नङा कारण नायदिसो फ्रम द बिगिनिं जों जे आंचलिक पार्टीनि जे क्लाइमेटनि जे भाबे बर' एलायन्स माने जों बगनि साहा गामिया एट प्रेजेंट आं सानाय सिनि जे 39 मनुओ 24 एडिसिव लिस्ट दं 24 एडिसिव लियो सरकार विधान सभानि परियो और मात्र 4टा सिनि मथानि नाम दं बाद बाकी बरफ दैदेनि नेशनल पार्टी तामानि बागै नालाय कारण जनसंख्या आंचलिक पार्टी प्रभाव थायो हिसाबै सिनिटा कम बाय तामो लोकसभानि परियो सेरकम परिस्थिति सेम दङ ना परिस्थिति आलादा ना प्रेजेंट बाय फ्यूचर ना दिएसो सामोख्लायनानै जेमन उन्दै ताबो जुरिसो कोऑर्डिनेटेड कमिटी जुरि सिनि यांकिया गै नालाय जों सामोंतानि असुबिदा जास्ट रिसेंटली मिया एकजन कल बाय सुंहरो जे ताबो सु मंडल बाय जे 2 दिन आगे आसुक मानि परियो बगनि पंचायत त्रिपुरा मथानि वारियर्स बाय जे सिनि ताबो मादार पार्टी नि वारियर्स ग्रासरुट लेवल दियो हाबिनाय मिलि मिया सु बिनो मिलिना बागै जुडिशो कोऑर्डिनेटेड कमिटी टप टू बटम जुदि खायनालाय सामंतानि बागैनो सुबिदा मोनो माने सुबिदा होला कारण मंडल कोऑर्डिनेटेड कमिटी गले
जा शक्ति केंद्र जों एकटा बबाय आसु इनो जों सिनि होइते जों शक्ति केंद्र कायसे कायसे ने जा मेन सिनि बुटार फाइनाय पंचायत लेभेल सि पंचायत लेभेल लिडार जों जुदि स कन्विन्स खायनिया नालाय बुटार उदिं थाना जों बुटारना जों लोगला रंगिया तावनेला ताबाव जे मेन फोकस पंचायत लेभेल सिनि साका लेभेल ठीक कमै माना किन्तु सिनि ग्रासरुट लेभेल जुदि स ठीक रेनालाय बहुत रुमिला रंगिया सर बिनि बायना जे लिडार्स दंनाय बाथ्रा टीडब्ल्यूएफ बिसास लाये वाईटीएफ त्रिपुरा मथा दंनाय सुदु जों टप लेभेलाव जों बाहा सामोन फायनाय नै दङै दं नालाय अब्ला सबसे मेन प्रायोरिटी हसनि पंचायत सिनि वार्ड व्यक्तिया बुसुक टुगु जों बबाय दूध बाय माखन जमे खाय जों कथा लाय सामोन खायना जतदूर जों बबाय दूध एवं माखन जमे जुदि जों कथा लाय जुदि सामोन खाय मानलाय बुट फायनाय गोबां मार्जिन बुट बाय जों जितिनाय बिनि बागैना बुनु कन्विन्स खालायसो जों जे तावैनो लिडार जाति दंनाय बिदि जे जों फायनाय र सिनि जे लिडारशिप क्वालिटी जों बुसुक टुकु सिनि पाब्लिक नि थानि जों कन्विन्स खाय मानाय ब्रकनु बुजाय माननाय जों बुनु तिना आलोचना दिनि ला बिनि बिसास लाय ताव जे छुटो छुटो जे ताव दंनाय निनि अन्य पंचायत दंनाय निनि पंचायत दंनाय जों बुसुक टुकु कन्विन्स खाय माब्रक बिनि बाय बिसास लाय सानाय सिनि जे ऑब्जर्वर दंनाय रंना कोऑर्डिनेटिव कमिटी जुदि करि नालाय आफ्टर इलेक्शन जों जे बाबे ताबता सेम कंडीशन जों संनाय अधिकार माननानै आरो मैबो चिन गुबाग्रा होम मिनिस्टार निमुगाव आचुमां पुरा 1 year नाथा पाइथाको बनायखा बेलेगनो चिंता भावना मिसिं कुथु वानसुमं नि मिसिं ब पाइथाको लास्ट ब डिसिजन नाथा जे आंनि बरक नि बागै हांगास्राय खायसिनाय जाया मुंया के तंसिनाय आं थुइसिनाय तानि माने आसो आं दिल्ली गवर्नमेंट आनो रिंगो किंतु आरो दिल्ली ओ छेगे यांनि बरक ब्लक थाइमा बागै ब हायरो हाय या खालि के किफिनि फायो ताइ बुझो आंनि सरि बोले खा आंनि सरि लेखा आंनि सरि हामयावखा आंनि सरि ग्रिखा आं ताइ मालिया बवा सांसु बेले नले खा आंसाव आं दाबो थुइ थासिनाय आं दाबो माइजाया थुइ थासिनाय नरक तियारंदि जों जत बरक माना थायगा जखन खनाखै न जत बरक काबायखा बिनि वारियर जो जत न काबायखा गुबाग्रा नों माजायाता दंदि नांखे जुंतंनाय नों नि बर्दा जुंतंनाय नों माइजाय दंदि नि सरि हामया इहि नरमिले साबुतै दङ नरमिले बसाय दङ आंनि के बकरै हिंसाव आंले का बकाजियाबो आंनि बुसा बकरै आंनो दंनाय आरो नों दिनि गुबाग्रा जोंनो जतने नरक चिंता ता खायदि आं हांगास्राय खायनाय जिन आंनि तिब्रासारनि बागै आं थुइफोरो आं वाना थाइगरै तानि माने जों बयबो दङ राजा रावनि थुइ बंसनि राजानि थुइयो जेखुनु सामोन जदि एक्सेप्ट खागामगे बरनि कमिटमेन्ट दंखांगे बर कोन दिनो आबनो उसुलि खानिया बर नायनो बर नायनो जदि बनि जे कमिटमेन्ट रिमानि सक्सेस नि आंगे बर नायनो सुसाय खनो थुइ थामो बर चिन राजा रनि थुइ चिन खासि रको आमदैनो तिब्रासा बमदैनो जत राजा सेमदै आरो मेनो तिनि राजा जेदिनो 28 तारिखो हांगास्राय जासुना नायनि नायफोरो बजत तियारनि फायगा सारा त्रिपुरा बरक फायबेगा हाताय गदर नंगरो बरक फायबेगा ना जेफ्रो आसुना नायफ्रो आफ्रो आसु बरक सालिया जेफ्रो आसुना नायफ्रो ब 2 से 3 मिनिट सेकंड
sadro jendro apo Delhi ni Home Ministry ni office no dia direct phone shop ayo ni nya lo Delhi wo ma thangnai nei bosaka abo chenga ya taun male government ni system mo nung system ma tongnai nung raja phono mo khut ni je chau ang raja phono ang puila ki prasa ang sara ki prasa nora orok ma budinai bo raja phono mo puila ki prasa abang doi bo o system lo budiboi Home Ministry ni office no de ba Home Minister se direct call khayong ga ba tabukle ang ma thangnai no ma ko sinai no chung Dari kutung lai meeting last year Friday April 29 now sing Lok Sabha chongmari honai so 27 26 sing Lok Sabha chongmari honai si Lok Sabha chongmari jeng sarna thai nam de chi sim sida sing Maharashtra Gogoi Holi Kirti Singh Dewa Mahodaya Sambur Marulai ne si বিষয় নামতে যিনি বিরোধী অবজারভার হতো যিনি ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট হতো যিনি লিডার কমান্ড যিনি এনডিসি র তিনি দানো ও মাসাসা খাই সাই না যায় কারণে তাই তিনি বিসিপি বিভাগের এলায়েন্স ওমা তামা কারণে এলায়েন্স এবং যিনি নেক্সট জেনারেল জামা অনলাই তিনি বর্তমানলাই আমরা সাগরবি সুকু বিষয় খেলা নাই খামা লগাই এবং খাওয়াইনে আশীর্বাদ হলাই বিশেষ করে আর কাইসা থ্যাঙ্কসনানি যত্ন প্রমাণ আমরা যত্ন আমবাই যিনি কর্মা লিডার দङ दा भजनता যিনি বর্ণনা दा বাহাদুতা বর্ণনা স্পেশালি তিনি দিবজরা পাইলাই আমবাই দেশিবাই মালালো আম গানি কর্ম লউরিয়া যিনি মেডাম যিনি সাবক সাইখানালাই ওয়াইফার জনতে নাও নাইসি মাথুনাই বংনি কর্ম থানানি বলে যত্ন আমবাই ওবাগা লংলি বিপ্রমথা লংলি tilang ye tu bi abono tung loge dina nawo puno bukhabela ni kauya tung bus kongo bida ago luk soba ko jodi kaplai ke tini maharani kriti devi sino but kaplai be pai ye tu bi ma khangke se tung bus kongo assembly ko khangai tini ti prasane ham khaino boro tungno assembly ko kau tu sai tungno tini ekok saino tini implement khari tini ham khai direct funding tungmai binai ni am খাখায়ু তিনি বুড়িরনি দায়িত্ব তিনি বুড়িরনি তুই খতি মুই নাই তুই অবন তিনি কক মাকা হাম পিরি কই বুস কম্পুট তুম মে তিনি কৃতি দেবী সিং তিনি মহারানী কৃতি দেবী সিং বুট কপলা দে পাই রান পাবে তিনি TWF ছুনো তো তন কাবো মুখাঙ্গে অবনি ক শুক্রুই সানাই তিনি পেরেস গদি নুই মেডান আতিছু তিনি মেডান আলমা রানি সং তাই কক হাম কাম কুন রন পিরি কই সাই খারি থবনি আনি কক মাকতাই অরন মথাকা